जिजौ बायब्रा फुला आमफ्राय जौसिसो जालायलांबाय नोंखौनो लागोन आं मोनाब्ला जोबलागोन रावखौबो गिखाया माबा थुदो फाग्ला बाख्रि खुन्थिया हाब बे गेटआसो हय जाफ्रामा खाज'जय हिन्जावा थोद थाब फैद' फाग्ला मालाय मा खालामदा थैनो थांनो बादिलाय खामानि मावनाङाथ' बारखोनो रोङा नोंलाय रोङा आङो आरो फैसा लादोंना लायाखै लाबाय आं न'लाय माबा बायना होनांगौ बाया माथो आं नोंनो र' फाग्ला र' बारखोना ज' गाबहोआ नामा फाग्लिया जि मेजेम बरहा जालायखो मा जानला मोनला सालायनाय बेलाय आइदै फाफिफ्रा बिदि सालायो फाग्ला दहायनो बुंखादोंमोन आं गावनो गिलिर जानाया बारा सालायनो रोङा आइदै बानलु हायथाथानो फाग्लाफ्रा बिदि सालायो साइकेलखौ आयु माथो मादैसो आयै हा बाहा थांनांगौ जाखो हाथायाव नाम्बार फै फैलालाय थाथ'दो मादै जानोसैलाय गाखोलाबो आं नोंजों नोंखौबो बारखो खालामो मिथिबाय फाग्ला फाग्लिफ्रा गानखौ बेसेबां खोनासंबावनोब्रा नाम्बार बुलाबायनानै सोरजोंबा रायलायहरलाबायनां सोरबा मोजांनाव नांहैबा हामगौ हेल' सोरमोन हाट माथो हौवासो आरो खनसे होबावनां सोरनावबा नांथारबा हामगौ मोजांनो जारौरौ गावदांनांगौ नांबा हामगौ हेलौ जारौ आंसो बारखोबारानि आंनि मुङा मदन आदाया मा मावो आं क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायो नोंहालाय ए आङो क'क्राझार कलेजावनो फरायो मुङा लाइस्रि ए मोजां आयु नामाबो जा समायना जारौना मालाबा लोगो हमलायगोन दे बिदिब्ला जागोन आदा नों जेब्ला लेंहरो अब्लानो थांगोन आं औ दे खनसे खुदुंहरना आदा मोजां बांथारगौलै लावगिनिफ्राय साबसिन जाथारबा हामगौ नोंनो लानो फाग्लि बहा थांब्रा गेन्द्रा एफा हाखुदार लोगो हमहैनो हेल' आदा हेल' आगै सफैबाय आङो नों अबाव दं आं गौरां गार्डेनावनो हा गार्डेनावनो नेगासिनो औ दे थांगासिनो आङो थाब फै आदा औ दे मादै नों गेन्द्रा नों बाव औ दाउसिन दाउलासो नायनो फैलाबायदोंलां आं थांसै साला बिसो साला लासिंसिं रं नाम्बार जानांगौ बिदि जायो नामा होद बिमादैसो दार मासथिनि मोजांखौ लोगो मोनबानो जायो खनसे होद उरिया बारिया बिमादैसो बिदि जानांगौ दे बिदिबा थाथ'दो बिमा दे थांदो
सना आङो नोंखौ मोजां मोनो सना आङो नोंखौ हाबा लागोन आगै आगै लावगि सना मा मेथाइ खननाय जाखो बिलाय हा मा मेथाइ खनदोंसै आंलाय खोनायाखै नंदों नों फाग्ला गेन्द्रा इस आंबो गाज्रि नङालै आगै लावगि बेवहाय मानो फैदों नों गेन्द्रा नोंखौनो नांगौ आगै नोंखौनो लोगो हमनो सानना फैखादां मा बुंदों नों आंखौसो लोगो हमनो फैदों मानो आयु हाबाब मा हाइ प्रेसार जाखो ना ल' प्रेसारसो जाखो रथ'लाय आगै लावगि सना एसे बरफ बायदि जानानै आंनि खोथाखौ खोनासंलाय मा खोथा बेलाय ओहो आगै लावगि अन्नानै आंनो दै गिलाससे हरसाय इसिबां गोजांनायाव मानो दै गांखोसि हाबाब मा खोथालै बियो गोजांनायाव कि दै गाङा जायोलै गोजांनायखौथ' नोंनि आखाइनि दै लोंनो फैदों नोंनि आखाइनि दै मोनलोंबासो गुदुं मोनलायथारसिगोन आंनि गोसोआ ए आंनि आखाइनिसो दै लोंनो फैदों नों आदा गेन्द्रा र' थाथ' र' नोंखौ आयो दाद मा टाइपनि सिख्लालै बियो बे खनसेजों बुजायो मिथिगौ नोङो बिजों बुबा मा जायो नै मोसा अरोनो मोसा खौ आं मोजां मोनना जाबाय आं बिबानि नै माथो आगै लावगिसोलाय मानो माथो जाखो आंनि मुंखौ लायाबा जाया नोंहा नङालै आगै नों आंखौ नुयोब्ला मानो इसिबां रागा जोङो नोंखौ रागा जोङाबा फुदुंसै फाग्ला ओइ मा बुंखोलै नोङो 5.5 फुट 1.5 इंसि वाल खिबुआनो गावखौलाय मा सानखो नोंलाय लावगि गिना नोंलाय फाग्ला गेन्द्रा हायथाथानो बानलु थबसासायानो हगार लामाया रथ'लै रथ' आगै सलिलै आगै ओरैनोसो बुंथारदोंलै आगै नों मानो बुजिया होनबा गायदि सना गावखौ इसिबां मोजां मोनो आङो खान्थाल आथा बायदि आमथा आमथा नै आदा मोजां मोननाया बिदि नङा बिदिजों जाया दानि जुगाव मटर साइकेल मबाइल खाला टिभि गैयाब्ला जायाहाय आदा गेन्द्रा नोंनावलाय मा दंसि इस जिंगा दासि लावगि सना नोंल' राजि जाथारदों ना आंनाव मा दं मा गैया बेफोर साखा खबनैल' गारिया नोंखौ मोनब्ला साखा खब्रैबाबो बायनो हागौ आं ए नोंगौ आदा गेन्द्रा बिदिबाथ' बिराद मोजांहाय आंनाव बेसेबां रां बुरजा दं मिथिगौ नोङो नै खोनासं आगै लावगि आं फैसाखौ अफाय दोनो नों मिथिगौ फैसाखौ हायाव दोनबा हाया जागोन गुदुङाव दोनोब्ला मोस्रोम आरो एन्जरा बोनानै लांगोन आगै लावगि बिनिखायनो आं फांसे बेसेबांबा गोजौआव बिफां सायाव थिंख्लियाव खानानै दोनहैदों आङो आया मा जालाबायखो बेलाय सोरजों रायलायलाबायखो बेलाय रावबो नङालै आदा नोंनाव फागुननि जावलिया बारा नांबायसो नामा नङालै आदा गैया नाङासै दे खामानिया मावहैदो दे दे आदा दे जागोन दे